Sanina ni sanina mamadaba sanaba gamamagamani shagamama sanida ni sanida mamadaba gamamagamani Dini Sraileniब्रा समायना नार्जारी क'क्राझारनि मुंदांखा एक्ट्रेस फावखुंग्रि बिथांजों रायज्लायगोन आं दिनै रेवाजखौ दोनथ'नि दै गाबोन मोजां रेवाज खालामगोन मेथाइ रोजाबलायगोन दे रायजोफोर दिनै आं समायनाजों रायज्लायहैग्रोनि दै बाय दान्दिसे नेथ' दान्दिसे आं दानो बिथांखौ फन खालामगोन आंनि सेटिंनिफ्राय दै अके रिंग जाबाय हेलो हेलौ औ समायनानाव नांहैबायना औ मोजां ना नोंहा औ मोजाङै दं आंखौ सिनायबाय औ सिनायदों ए दे आच्छा दा औ नखराबो देहा पाति गासिबो मोजां दंसाबो ओरैनो माने मोजांबो गाज्रिनि गेजेराव जेनेबा दे मोजाङा साबसिन जाखागोन औ बिदिनो ज' मिलायनानै ज' मिलायनानै औ आच्छा आं एसे नोंखौ गाज्रि मोनजायो मोजां मोनजायो लकडाउननि थाखाय लकडाउन जानानै थांबायना लकडाउन जाना थांबायथ' औ जायखिजाया आं नोंखौ फन खालामनाया जाहैबाय औ नोंथ' गोबाव सम हारिमुआव दावहारु हिसाबै खामानि मावबोबाय माने औ एक्टिं खालामबोबाय औ मेरला दा बेनिनो जों सानैजों हिसाब निकास खालामलायसिगोन आरो हा औ आच्छा औ नोंनि जोनोम जायगाखौ आंनो नांग्रोगौ औ जोनोम जायगाया आंनि जोनोम जायगाया जाहैबाय आंना माने बेंटल माबा थुक्राझाराव जादोंमोन थुक्राझार बालाजार होनो आरो औ ओमफ्राय जों उन्दैनिफ्रायनो जोङो बिमा बिफाया जोंखौहाय क'क्राझाराव लाबोदों आरो औ दा ओमफ्राय जों बे क'क्राझारावनो देरबोनाय जादों औ क'क्राझारावनो नों टाउनावनो देरबोदो आरो ना औ आच्छा मोजां नोंना आगोल नामा बेनोनोखा ना उन्दैयाव गुबुनमोन ओहो आंना नामा बेनोखा बेनोखा समायना नार्जारि औ नार्जारि औ औ आच्छा दाना आङो आंनि हाबाफारियाव बास्लायलांनोसै औ नोङो गिबि मोसाग्रोनाय ना एक्टिं खालामग्रोनाय आं गिबि माने कालसाराव हाबग्रोदोंमोन माने मोसादोंमोन बिदिनो बागुरुम्बा ख्रिस्टि औ बिदि मोसाग्रोदोंमोन आङो नों माने खेराइनिफ्राय जागायजेनदो औ खेराइ बागुरुम्बा मोसानानै बिदिनो फांसनफ्राव मोसाग्रोबाय फांसनफ्राव मोसानानै औ सो फिल्म लाइनाव फैनाय जादों आं ख्रिस्टिनिफ्राय औ ख्रिस्टि मा ख्रिस्टि नोंसिना बागुरुम्बा माबा दंमोन आरो बिदि ग्रुप दंमोन कालसार ग्रुप ख्रिस्टियाव कालसार ग्रुपआ जाहैबाय जों जेराव लेंहरो बेयाव थाङोमोन आरो लोगोफोर दंमोन साब्रै साबा साब्रै साबा ज' सोरबा औ ओमफ्राय माने खम जायोब्ला नोंसोरखौ लिंहरबा थांबाय आरो औ थाङोमोन जों होमबा थारमाने नोङो उन्दैनिफ्रायनो मोसानायाव एक्सपार्टखा औ नों क्लासिकेलफोर लादोंमोन नामा डेन्सआव ओहो लायाखै आं माने बेफोरखौबोथ' सोलोंनांगौना बेफोरखौ सोलोंखादोंमोन सोलोंदों माने बेफोरखौ आं लायाखै लानाया माने आं ओरैनो मोसानो बिराद उन्दैनिफ्रायनो मोसानायखौ बिराद मोजां मोनोमोन नालाय आङो ओंखायनो लोगोफ्रा लेंदाव बिदिनो माने ख्रिस्टि बागुरुम्बायावहाय मोसाहैनाय जादों आरो नुयैनो रोंलांबाय आरो औ नुयैनो बिदिनो मालायफोरखौ नायै फिल्म नायै उम माने मोसानाय नायै उम उम रोंलांबाय आरो
आच्छा नोङो बिनि उनावहाय मोसाबाय स्टेजाव मोसाबाय लासैनो नोङो एलबामाव बास्लायग्रोखो ना फिल्माव आङो फार्स्ट टाइम माने फिल्म बानायग्रोदों थोद फाग्लि फाग्लि फिल्मखौ बानायनानैसो बिदिनो एलबाम फिल्म बिदि बानायदों आरो आं आच्छा थोद फाग्लि फाग्लियाव औ औ सोरनिमोन बे बियो जोंनि सार बाग्लारिया बानायदोंमोन खेबनै ओमफ्राय प्रडिउसारा गसाइगावनिमोनदां औ गोसोआव गैला आं बारा औ गसाइगावनि औ माने डाइरेक्टर आरो केमेरा खेबग्राया जाहैबाय बाग्लारि सार बाग्लारि औ सार बाग्लारि औ बेहाय सोर सोर दंमोन नोंसोरो जोङो बेलाय सासे एक्ट्रेस दङमोन जों सानै एक्ट्रेस नालाय औ जिरिना एक्ट्रेस ओमफ्राय आं सेकेन्ड रलावसो लादों आरो बे फार्स्ट रलाव लादों औ औ औ ओमफ्राय एक्टरा जाहैबाय गेवलांमोन गेवलां औ फिल्माथ' जोबोद सोलिदोंमोन औ बिनि उनावहाय नोङो बहा फैखो बिनि उनाव आं एलबाम बानायदोंमोन मोनसेबाव आरोबाव एलबाम बिदिनो ओरैनो केसेट दालाय 8था गान थाया होमबा सिडि केसेट एलबाम औ बेखौ बानायदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव बै माबा सिमां बायदिखौ बानायबावदोंमोन आङो बै माबानि सोर ओरैथिंजायनि हा दुनु होनो प्रडिउसारा दुनु होनो औ आरो औ बेनिखौ बानायदोंमोन आरो बेहायबो बे 8था मेथाइनि गेजेराव दोंसे ना दोंनै आंना दोंनैमोन दोंनैमोन औ सोर सोर एक्टरजों सासेया जाहैबाय बिस्वजित ब्रह्म ओमफ्राय सासेया जाहैबाय मा नाममोनथाय बिजनिनिमोन आरो बारा बेना फिल्म गैयामोन गावसोर बानायनायमोनदां मिथिला आं औ बारा बावबाय आरो बिनि उनावहाय बिनि उनावहाय दङ बानायनाया बेलाय माने बारा बिनि उनाव सिमां बायदिनि उनावहाय ओरैजाय माबाजों बानायहैदों आरो आं बे रुबिजों बानायहैनाय जादों आरो सोरजों रुबि रुबि नार्जारि रुबि नार्जारिया बे मा फिल्म मोनलायो बेयो सिमांनि हौवा गोदान सनानि न'खर ओमफ्राय आं बेयाव नै बिदायबो बानायदों आरो बिदाय हा जोंनि क'क्राझार खाथियावनो रंसायदामाव बिदाय फिल्मबो बानायहैदोंमोन आरो आङो बिदाय औ रुबिनाव मा मा खालामहैया बेनाव मोननै बानायहैदों आङो सनानि न'खर ओमफ्राय सनानि सिमांनि हौवा न'खर गोदान सनानि न'खर आरो ओमफ्राय सिमांनि हौवा गोदान सिमांनि हौवा गोदान सनानि औ न'खराव रुबियानो एक्टरमोन ना औ गावनो एक्टरमोन औ गावनो एक्टरमोन औ बेनिफ्राय सिमांनि हौवा गोदानावबो गावनि एक्टर औ औ बे सनखौ गोसोआव दंना गैया 2018 मोनदां बियो 2018 ओरै जानांगौ आरो औ औ बे मोननैनि उनाव बे क'क्राझारनि माने आं 2018आवहाय आरो बिदायबो बानायबावदोंमोनदां आङो बिदाय बिदाय औ बेबो फुल फिल्म औ बेबो फुल फिल्म औ मोनसे बानायबावदोंमोन आरो आं माने मोनसे बानायबावदोंमोन बियो फुल शुटिं जाखांनानै गानल' लानोसो माने गानल' थादोंमोन ओमफ्राय बियो दाबो रिलिज जायाखै आरो ए फिल्मा बहानिमोन बे प्रडाक्सना बे प्रडाक्सना बै फाथैलाय बिसिनाय बानायदोंमोन ना सारआ औ गसाइगावनि औ गसाइगाव नङा बासुगावनि बासुगाव औ बियो बानायदोंमोन ओमफ्राय ए दा मिथिया दा बर'ना शुटिंआ कमप्लिट जाबायमोन आरो खालि गानल' लानो बाखिसैमोन ओमफ्राय गैया मिथिला सोंनाय जायासै ओंखारगोन बे ओंखारनोबो औ हागौ फाइनान्सियेल मेथाइल' प्रब्लेमनि दंबालाय थाखाय माबादों खोमा मेथाइल' दंबा औ मेथाइल' दङ ओंखारगोन बानायनांगौआ बियो औ दाथ' लकडाउनाव बोसोरनै ओरैनो माने प्रडिउसारफोरा सिनेमा बानायनो मोनासै औ बेहाय औ एसे थाबथ'नाय जाबाय औ दा आखाइयाव गोदान माबाफोर प्रजेक्ट फैदों नामा आं माने लाथ'नाय जायाखसै आङो दाथ' लाथ'नाय जायाखै माने गैथ'वा ओहो दासो माने हामाहांदों नालाय माबाया बोथोरा औ दासो माने लकडाउना एसे मोजां जाहांदों नालाय औ दासो जाफिनसिगोन दासो लिंहरफिनसिगोन औ आर्टिस्टफोरखौ औ नों औ दाबो मोसाबाय थायो दा आङो माने दाखालि फुटबलाव मोसानानै फैदों आरो माने बै सार माबामोन लेंहरनायखाय जों माबानि ओरैजाय हाग्रामा थांनाय ओरैजाय मा गामि होनोमोनथाय बावबाय आं गामिखौबो गोसोआव गैबावला आङो औ
माने एफा एनै ओरैनो ओंखारदो आरो औ लिंहरबा औ औ सोरबा लेंहरबा थाङो आरो औ औ औ स्टेजफ्राव नङा होमबा औ औ औ दा नोंनिया संसार बानायबाय नामा नोङो औ औ औ संसार बानाय औ दे दे ओंखायनो ओंखारथ'ला सानबाय आरो आङो नोङो एकटिंआव फैथ'ला बिदिथ' जानाङा ना ओंखारनोबो हागौ मानो संसार जाबाबो ओंखारनो हायोना कालसारालाय जोंनालाय हायो हायो औ एक्ट्रिस नङाबाबो बिमा बा बिबाजै बा बिब' औ ओरैहाय दं औ मेरला औ सुबिदा दङ औ औ नङा होमबा औ बे गारनो नाङा जुदि नोंना आसोल एक्टरा जुदि थांजानो बाजायाबा नङा होमबा जेबो नङा जोंनि कालसाराव माने जोंनि कालसाराव ओंखारनो थाखाय जेबो माने बादा गैया ओंखारसो होनो जेबो नङा दे दे बेबो मोजां कालसारखौ मोजांसो मोनो औ होमब्ला गारनो नाङा मोसाबाय औ थादो औ दे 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 आदसा जायखिजाया एसे औ नोंनि सोमोन्दै कालसारनि बिखय नों बेसेबां मा खालामबोखो बेखौ मोनथिबाय आं औ मोनथिनाय लोगोसे रायजोफोराबो मोनथिगोन औ जायखिजाया आंनिया आर'जआ बेनो जे हाबा जाबानो जे हिनजावफोरा एक्टिं खालामनो थांनाङा बिब्दि जानाङा आरोखि औ खालामनांगौ औ बयबो गोसो होनानै ओंखारब्लासो जोंनि बर' हारिनि हारिमुवा थांना थागोन नङा होमबा औ औ थांनानै थागोन औ दाथ' गारा ओंखारगोन सारमोनहा लेंहरबाबो ओंखारगोन ओंखारगोन लिंहरगोन औ लिंहरगोन औ आरो दा बर' हारिनि सिनायथिया हारिमुदोसो जाना दङ नै दा औ औ बाखिथ' गिदिर गोलावफ्रा नांलाय खमलायावनो दिन थांबाय थायो नङा होमबा औ औ जायखिजाया जोंहाथ' आरो कालसारनि मानसि औ बिदिनो बयजोंबो गोरोबना थानांगोन जाहैबाय जोंहा बयजोंबो गोरोबनानै थानांगौ जायो मालाबा औ बेमारफोर जाबा नायनो थाखाय थाइसे थाइनै बिहैनांगौना औ ओंखायनो औ बयजोंबो गोरोबना थानांगौ आरोखि जोङो औ औ दे बिदिब्ला दिनै औ जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो औ नोंनि जिउआ गोलाव जाथों आरो हारिमुआव मोजाङै ओंखारथों होननानै आङो अबंगसेनाव बोर बिदेरना हरनाय जाबाय औ गोजोननाय थाबाय माने दे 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 सारनिसिमबो दे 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 औ थेंक इउ होमब्ला दे औ औ वेलकाम समायना नार्जारि बिथां क'क्राझारनि जौस्रां देस्रां मोजां एक्टिं खालामो नोंथांमोननोबो नांगौबा लांनो हागोन जायखिजाया आं दिनै जोंनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोनजोंबो दिनैनि थाखाय आंनि नायजाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय खालि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दै गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि